सोर जगायदो नैखौलाय नैया जि फिसा हारेस मा बिलाइ मा दाउस्रि आथिं जाहानि आयं खरिथ' नङामोन माने पेरालाइस जानानै हाइ प्रेसारजों गोलैनानै बिदि जादों बाहायना हरामोन माइ गायनानै थांनाय लकडाउनाव ने आयं लकडाउन होहां समायाव थांनाय बाराव गुफुर साफा नुदों नोंखौ दुगैदो दुगैदो फायना हैबा इसान न'खौ थाङा थामबा जों नायना फैनि बाय थाबायना हो इनोथ' थाबाय थाराखैबालाय खानैसो दिनै हानजोब्बाय जों हरपुलिया बाहाय दंबाबो दे बादुलि जाथारबाय दहाय हानदों जाहानियाव फोरानना होनायखौ नुवाखै आसार माने ओरैनो गोलैखाबाय थायोना इनखाय हानबाय रा मान्दायाव गैया रा पकरि दखान जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों मोनसे जायगायाव र' दाबसे ना मोनसे ओमफ्राय माबा नैबे आंना बिनानावा नै हाबसोनो नुदों ना लाजिनानै मालाय मबाइल गोदान मोनबाय हेपि मबाइल देखायना होआ बाहाय नों देखायना मा भिभ' डाइरेक्ट भिभ' ना माबाफोर बेलेग नाम दंबावो आं अप्प' आंथ' मबाइलनि बिखय बारा मिथियाना मालाय बिहा मबाइल गोदान मोनबाय नै 10,000 लादोबा सिफ्ले मानायाव सोना दोनदो फिसा गथ'ना मबाइल लायामोन दा मबाइल गोदान मोनबाय नै ओमफ्राय लामाया माथिं जागोन इसानि बिथिं जागोन नैबेनो लामाया माने जोंहानि बाजैलाहा न' गोदान लुदों आरो बिथिं एक्सट्रा फैसिगोन बेखौनो जोङो एसे नायनो फैदों आरो दाखालि नायखांखाबाय आं दा दिनैनिफ्राय बे न'आव थासिगोन नै इनिखाय माबायदि मा खालामसोदो नायनो फैदों आं ओमफ्राय बेबो जोंहानाव बेरायनो फैखादों माने दाखालि अखा सिजानाय भिडिअखौ नुदों जानांगौ अखा सिजानानै जाहानाव थालांदोंमोन ड्रेसआ आं लाखिदोंमोन आरो सुनानै होबाय ओमफ्राय फोरानबाय नै लाबाय बियो ओमफ्राय मालाय मबाइल गोदान मोननायनि मिनिनायानो खाखाला बेयाव जागाथ' सुगन जागाफोरा माबाया बाजिलाहानि बाबुआ माल बुस्थु रोगागासिनो खिथिनो हागोन र' आं दा सिगां आयं लादो बेयाव ज'मोन सिथ्ला गंसेयावनोमोन ओमफ्राय दा माने एक्सट्रा न' लुबाय आरो नै हाखर मोनसे जावखादों नै हारिस बेटा खारगोन ना मानसि खानिया गुन्दुगुलाव ओमफ्राय दा जेनेबा ओरैनो फिसा लुथ'दों आरो देनां मोजां लुगोन दा नै बेयावहायनो थाथ'गोन साननैसो जेनेबा खाथि मोजां नै इथिंजाय माने दुब्लिफोराव जिरायनो मोजां बैयाव मोनसे जिरायग्रा जायगा बानायना दोनदो इखौबो देखायगोन र' आङो इमान मोजां जग्रा जागा दङ ओइयाव सोर जफायो बिसोरनो जयो बाजै मुवानो दैजि मुवा गेलेयो ओइ नैयाव जग्रा जागा बानायना दोनदो मोनसे ओइ नै सां गरमाव जनो मोजां आरामथार मैथ्रुखौ नायलाय मैथ्रुखौ आं दाखालि नायना थांदों जि बरा थाइसे मैथ्रु नुहुरा बे केमेरायाव ओइ नोंबायदि थुमफ्रु नामा ला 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 नै जि बरिया थुमफ्रुफ्राव थाइसे मैथ्रु थायना दं जोंनिया बर'फोरनि न'आ नै गोदान न'ना माल बुस्थुआनो जागा जायाखै ओरैनो लुज्रांथ'ना दोनदों आरो दा थाथ'आ जेनेबा बिखौ जास्ट ओरैनो स्टार्टिं खालामना दोनबाय आरो बा हिसानसालिनि जगार रोगादो नामा नों इसोर खानाय ओइ नोंसोर खानाया होखार जाबाय नामा मा रोगासोखो नोंसोर खानाया रोगाजोब्बाय इनि मालफ्रानो जागायानो जाजाखायाखै बा सोलाबदार बेखौलाय मालफोरानो जागा जायाखै नै नों लाबदोबा हारिसानो 30 थाखा लादो रा दहाय आंनिखौ 40 थाखा लादो आया नोंनिखौबो लायो नामा दहाय आंनि खस्टा 40 थाखा लादो बेसेबांनोमोन नोंसोर खानि हाय ना बुङा दिनै मानो हाय बुङाखै खेनसेबो बोरो हाय हाय जि साइसनो बाजिखौ थांनो रोगाहैदो इथिंजाय फैजोबबाय इथिं जागाया खिन्थु नैबे बिराद मोजां गोजौ आरामनो स्रि स्रि हामगोन खिन्थु दा दंफां लाइफां गैथ'आ ना सान्दुं गोसायाव बाहाय सान्दुं गोसा जागोन ओइ
खिनावसो बाय आराम मोनगोन ओइ खनायाव गरम बोथोराव ओइ बे थाइबा हामगोन आरो ओइ नै लिथुकुनो नंगौना नङालै बोसोरसे बाहाय फिसा फिसायाव थिगसे नागिरदोंमोन बेयाव फिथाइखौनो थाइसे मोनजादिया होमबा नेक्स्ट बार अ गोदोरमोन ओं नेक्स्ट बाराव थायनो हानाय होमबा दानना होनायखाय थायाखै जां मा गोलैनायखाय इनथ' अ दा थायनो जायाखै जोंहानिया एनि टाइम बारबाय थायो सान बारदोबा फिथाइ दङ फिथाइया सिगांनियानो जोबाखै ओमफ्राय आरो बारबावबाय एनि टाइम थायनाया गोथाव जाया फिथाइया माने बोथोर नङियाव थायनाया गोथाव जायालै दा थायनो जायाखै गोदान बस्ति दैलाङाव थायगोन सिगांनि फिथाइया मेसेङाव जानो जायो मोननोनो मोनजाया फिसा फिसायावनो जायाखैना हारिस मुवा आं नुदिया बोसोरसे जों नागिर फैनाय समाव फिसा फिसा हारिसा जानाव माबा आमलिखौ थायदो ना थाइसे होनायमोन आंनो से मोननोमोन जाङैनोथ' बावगारबाय आं नै सेल्फि केमेरायाव गोथां गोथां बरिया नुदो नेक्स्ट बाराव थायबा खिन्थु बारा थायगोन इयो ओइ सेन्देल होनायखाय सेन्देल गानो नायखाय थायगोन ना इयो खुगा नांनायनि माबा सेन्देल एरि आलायबा फिथाइफोरा बुरजा बुरजा थायो ना फोथायो सं बर'फोरा खान्थालफोराव बालायोना नंगौना जों ओरैनो बरिंखाय दसे बार जाथावथाव नायफैदों माबे बबे मोनसेया अ नै मोनसेया सानबिबार ओं नैबेलाय गेन्दायबो नङा जांसन सै बिलायालाय मानैसो जायोलाय सानबिबार ना बियो नंगौ बायदि नांदों आं इखौलाय सोर जगायदो नैखौलाय नैया जि फिसा हारेस मा बिलाइ मा दाउस्रि आथिं जाहानाव बिबार बारनाया ना गोमो गोमोआ अ औ नैखौ दासो नुदों आरो टिप्लुखौ गावगाय बायदि फिसा फिसाखा फुलाबो ओमफ्राय नैबे खिन्थु मोजां जायो बिबार गिदिर गिदिर बारबा हारिसा जमा खालामना दोनदो इथिबो गायसो दसन साइज ओइ लाइन लाइन गायना होबा लामायाव ओइ बे ओरै हाबफैनाय लामायाव लाइन लाइन गायबा मोजां नुगोन ने रोगाखांबाय ना मानोसो खानाया गायबा साइज नुगोन बेफोरथिं जोब्बाय रोगानाया मा गायना होदो आरलायावलाय ओरै लाइन लाइन गायना हो दा नोंसा हारिस अ मोखौ जायोथ' ओइ जाहानि रखम ओइ बे फुलखौ गोमो गोमोखौ लामा लामा लाइन लाइन गायना साइज नुगोन गोथाङानो गोमो जायो ओइ नैबे जाहानिया सिगां गोथां गोथांसोमोन दा गोमो गोमो जाबाय नैबे नैखिनाव आराम जागोन बाहाय ने सान्दुं दुंबा थानो बिबार बिलाइ ओंखारगोन दां ना दा आरो दा बिलाइ ओंखारबाय सिमलि बायदि नुदोंमोन आं सिमलियालाय सुथायो सिमलि बायदि नुदोंमोन दंफांखौनो नै खिनाखौ नायनानै ओइ फुलखौ जि साइज नुदों सियावनो थायो आमलुखौफोरा सरकारनि मोननाय दां ओइ मोनसेया हियानो दांसन बेयाव गोजान थांनाया लामा नैथि खाथि जासिगोन दा सिगां ओरै गोजान जायोमोन दानियाव न' लुबायना ओरै खाथि जासिगोन गोजानफोराव नङा नैनिफ्रायबा खाथि जाबाय ओइनिफ्रायबा मस्थ' गोजानमोनरा ओइफोर नालेंखरफोरा देरबा साफा नुसिगोन गिदिर गिदिर मोजां नुगोन ओइ मानिग्लानि बारायखौ इयावनो खावदो खिन्थु नंगौ मायाव थ' मायाफोर सिनदों जों नायनो फैलाय नंगौ माथो होमबालाय खर'आनो दंमोननो
नङा थानांगौ खावनाया सावनायालाय गथा गथा दंमोनबालाय खावनाया मायबा सावनायानो इफोर थायो आरो मोजां सानाखैमोननो नुद' मुखेनावले गिनाय नाङोलै अ ओरैनोथ' इफोर दुब्लिया इसानि जां र' ओइ बे हाथरसाफ्रा गोजौ जानाय नामा बाजै ओइ नैबे आखाइ खिथिर मोना आखाइ सेवोबालाय नाया मानो अरालासि सेवा सेवा मिथिया मानसिफ्रासो बुङो आंबो सानसैमोन जाहानियाथ' लामायानो ओरैना ओमफ्राय आखाइ खिथिफ्लांबाथाय हे आखाइ खिथि मोनानो अर नङा सिगां फिसानिफ्रायनो आखाइ इसा मानसि थैनायफोरखौ ओरै खिथिबाथाय आखाइखौ अरनानै ओरै अरालासिमोन र' जोङो हाथर बेखेनाखौ दे हा मान थि गोजौ खालामना गालांदो बेखेना जागायावल' खावदो ना बारु बिखौ ने इमान नङा बनखौनो इमान गुवार माबायो स' इ जागायाव माइ गायनो हागोन ना हाया नों दा ओहो हायालै मा गायनाय नङाथ' र' ओइ नैबेथ' बिसानो नङा जाहा दुब्लिया ओइ बेलाय ओइ खावनायनि खाथिनिया नङा इ गेजेराव मानो माबा फैनांगौ दे ओमफ्राय इ खाथियाव दंफां नङाबा माबा गायना दोनबाबो जायोमोन ना थालिर बिफां फांसे गायबाबो जायोमोन ओइ बिसा हाजिराबो लाखाया माइ गायनो बिसोरनो गायखायो खोनासं आइ बे दंफां आइ बे जायफ्राय इ सिङावबो मोजां जागौमोन ओइ बे सिङाव मानसि बेयावबो मानसि फबनाय नामामोननो ओमफ्राय बेनो खासैमारि नामा इनो अ इयावनो खावोसन आरो अ सिगां खावोमोननो दा खावलिया सिगां माने खुसेर खावना जाहैबाय जोङो सिगां माने 2 बोसोर 3 बोसोर सिगाङाव बे सुतिया बाराय नामा जुत्या खर' दा गैला स्रां स्रां जाबाय हाइजें रं गायदो जों बै बारियाव माबा खसे इमान मोजां ना जायो दा बेयाव खिथि हरनो र' आं बाहाय हाग्रा बारिनि सेंग्रा खानै गायनाया देबेन्द्र दालानि सेंग्राफोरा आलासिफोरा ओमफ्राय इयाव बारबि फंबाय इसोर खावना जाखादो बे खाबलायनाय खावहैयोमोन इयावबो खावनो मोनदों दा जोङो खावना जानो मोनदों आरो इखिनावबो दंमोन ना हारिसो इखिनावबो खावना जानो मोनदों जोङो जोंहानि बाबुखौ खावहोलायदोंमोन खुसेर सिखावफोर थांनानै सानसे लाब मारदो जों बिदिनिफ्राय ओइनिखौलाय ओइ देबेन्द्र दा मावा गायदोंमोन नायबा हामा मोनगोन सन हामा मोनालै बे खुसेर थसे खावना जानायालाय खायानो आरो मानसिफोरानो दानाबो लाङा जि हामासो फार्स्ट टाइमाव बाङाय गोसो जानानै उनाव बाबायलै इसोरो आरो जागायाबो बोरैबामोन ना साफाबो खालामना होआ खरान बालांबायलै मानसिफोरा खुसेरबा थाब साफा खालामबाय थानांगौ बिलाइखौ मोजां जाया एम्फौ जाजोबबाय दैजि सिल्किनि नोंसाना नै सामथाया आयानाव गैया आंनावलाय मानो हाबाक अ बिंग्रि गरसा नोङो ओरै थाबायदो आंहा आरो सिगां थाबायदो दैजिया दिनै हारिस्लानो थाग्रा हाजिरा नामा ओमफ्राय मालद्राय जानाया 10 थाखा हाजिरा हारिस खामबोथिसेनि मावबाय नामा दिनै दैजिया खावरि सावरि खनसे नायबावनि हारिस्लानो थ' देनां गोदोर पाका न' लुनो हागोन हारिसा मुथि मा थाय नायदो खनसेल' लिरदो नामा ओंखाय बाहाय सेरें सेरें नुदो अ सोरनि मबाइल बिलाय इनथ' बाख्लाया बेयाव जाजानाय नङा नैया खनसे लिरबावबा बराय जासिगोन बिलाय मा बुस्थु लिरनाया मोजां जायाखै ओरैनो बाहायल' लिरदो ओमफ्राय हाफोरखौ मोजां माबा खालामाखै आरो लिरबावबा मोजां जागोन आरो अ बे नङा जानाया बे नङा हारिसै नैया नैथिं जिं बरिया गोथां गायना हो जाहानि बायदिखौ जोङो ओरैनो बेरायना फैखांबाय नैनिफ्राय गोजान आरो बुस्थुआ एसे ओरै थांनाय गोजान ओरैनो नायना फैबाय आरो बाजिलाहानि न' गोदान लुनायखौ खालामो ओइ अखा हादों नामा हायाखैलै फेन लादो फेन लादों इयाव ना बाजिमु दैजि बिमा नैया ओइ नाय लामायानो सानाय मा बुरजा जाबाय हारिस
दिनाव दैबान जागोन ना हाखोबानो जागोन दैबानो जाया नि थांसिबाय ओइ नायाव हाजोआ दं हाय जानला मोजाङै नायाव ओरै फै थांदो नोंसोर हानिया हाबा मावदो होमबा जोंनिया मन्दिरा माला दैजि जागोन ओमफ्राय मा होनगोन दा जेनेबा गासिबोथ' सानसे नङा सानसे मा होनगोन जेनेबा गुबुन जाखायोना नङा होमबा ने बिदि नङाखि गासिबो ज'हैनो थाबाय थागोन मोजां ज'है थानो हाबा मोजां खिन्थु ज'है थाबायबो खायसे समाव एसे एनै प्रब्लेम जायोना बेखायनो जेनेबा बुजिनानै जेनेबा गुबुन गुबुन थाबा मोजां आरो जेनेबा गुबुन गुबुन जुदि थानो हायो न' लुनो हायो एक्सट्रा एक्सट्रा होमबाना मोजां बेखायनो माने बिस्राबो एक्सट्रा न' लुबाय बाजैमोनहा दा ओरैनो सिम्पोल लुथ'दों जेनेबा देनां हायोबा मोजांखौ लुसिगोन नङा होमबा ने ओमफ्राय जों सानैया बिदिनो ओरैनो दसे बरिंखाय बरिं माने मा बोथोरानो बरिंखा मोनफ्रोम भिडिअ'आनो बरिं आंनिया ओमफ्राय बिदिनो जों ओरैनो दसे नायना फैबाय जों दा इयाव दसे जिरायनोसै लामायाव दखानफोरबो बन्द' ना माबा जानो थांनोबो